Hadisa kenal Taman ko tangga ada dam berat betul ada. Ya Tuhan, mami. Hello, खुलुमबाय बयखौबो स' नै फुंनि आं ओंखाम संनो जालायबायानो आं दिनै मोनसे मैगं दोनथेनि दं नोंथाङा दिनै नै मैगंखौ संगोन बेखौ मा नाम बुङो आंबो मिथिया इ मैगंनि नामखौ जाबाय थायो बाजारनिफ्राय लाना फैयो खिन्थु सानसेबो नामखौ सोंनाय जाया मा नाम बे मैगंनि नामा खिन्थु बियो बाय माबा आरो जे जोंनो जे लाफा मोनो लाफा बायदि फिस्ला आरो नै मैगङा माने बिराद आरो बिराद दामबो लायो आरो नै मैगङा बेलेग मैगंफोरखौथ' माने मेस्टा जिखुनु मैगंफोरखौ मोनो नैयाव मेस्टाफोरखौथ' नैयाव एक मुथायाव 5 टाकायावनो मोनो 5 बा 10 टाका इदोनो मोनो खिन्थु नै गोदैखौ पुरा 30 टाका लायो मोनसे नै नामबादि फिसायावनो माने टेस्टि जायो आरो मोजां जायो जानो एकदम फिस्ला फिस्ला खिन्थु बेदरजों सानसेबो जाना नायाखै खिन्थु दिनै संना नायनि आरो बेदरजों ओरैनो रुना जायो खारै जायो खिन्थु खारैयाबो होना जोब्बाय दा आरो लकडाउननि थाखाय न'आव थांनो हायाखै न'आव थांबासो मा जायो नाय बिनि बिलाइखौथ' जायो नै थाराखौबो जाजायो थाराया माने बिराद फिस्लाखा आरो एकदम बिजाल आरो बेखौबो जाजायो खिन्थु आङो बेखौ जानो मोजां मोना बेखायनो होआ इखौ आंना मैगङा गोदौबाय बिथिं बेदरावबो एवखांबाय बेखौ दा मैगङाव होनोसै आरो क्या हेलो हो गया हिरन ले दी थम जाखाबायทีนี้ एकदम बेदरनि नायनोसै आरोเอาดิदेसी नींबू एकदम माने जिम मोजां मोदोमो आरो बरिया खद दे अदन ना बेरा नहीं खाएगा जबरदस्त जादों मा मा होया बिलाइगन थां नां मिथिया नों नां बुंसन मा नां दखानाव बाजाराव थांना गाबोन सोंनांसिगोन इमान माने 3 बोसोर जासिगोन नोङो मैगंखौ जाबाय थानाया खिन्थु दिनैलासो नामखौ मिथिया Hadisa kenal taman ko tangga ada एकदम बिराद गोथाव जाखादों ini muda lihat ya नींबू भी को दिल लाभ दे जाना है ये भगवान जाना पड़ेगा बिगड़ा से विटामिन भाई बेदो मुझे kurang nggak Goy jago menang dah mana ya goy si gothong monkaya goy बढ़िया पद्धति हम दिन नहीं है हमारा मेगो एकदम बिलेगा थानी मेगो इन्हें ना दावे दो क्वालिटी ज़्यादा बन आर जाबा वरना goy nang goy लाना भाई नहीं गोई ना गया मोगोई वरना हजमोला लाना नहीं क्या अरे हजमोला बावन नंग goy कुछ नंग गोई यार मतलब उस्तो ना गोई जब आता है सस्पेंड करने हानि करे ना ये करने नहीं दियो नानो आर तमिल नानो Mana ada panen Texas pun? Ini kemana sama lo? Wah, bergeser dengan, geser uno ada dah. Nunggu nunggu lagi. Dah kan ayam aja, siapa nanti buri lang dah.
Eman boriya malis kamdo besang uno halun dah. Bah. Nau थानाय मानसिफोरा गावनि बिमा बिफानि गावनि बिब'नि बिनानावनि खर'फोरखौ बिदि मालिस खालामना होबाय बेसेबां अनगोन भगवान मा बिलाय नानि एक्सारसाइज आं खालामबाय थाखायो इफोरखो बहुत सुंदर शाबाश वेरी गुड दाम mana फैबा 5 स्टार मंच चॉकलेट लाना फैगोन मालिस खालामनायनि मानसै आं माबा जागोन किटकाट जागोन किटकाट चिप्स लाना फैगोन मोनाखै nih दै सैनि oh guys दाइनि मोनखायो र nih जों क्लाबोसलै मोनाखै nih दै सैनि बे मोनबाय gila nang barai sih मोननाय गेदे खामना लायो गराय नि बारै ini मोनखाना ओंखारबोयोबा मालाय नि बिजौनि खिनिखौ नामा खामना लायो र' गाबोन आं बुकफोराव खामना फैगोन र' बरिया कालार खामना फैगोन मोननायबा मोजां दे मालिस खालाम Tangkat. Mini jangan je. Oh, saya lala jalai betar mana? Ingon pura. Nah. Ye, omno buru nggak? Nih, sangat jim macam bibar bar deh nih manse, berai ting. Ini jangan isi hama jadi. So kholi. Ada hal lain yang sih bled dah, boriana. Bled, singgo tuh. Sama ni. Jangan dini मैथाजों बेदर बिराद टेस्टी खाली बापरे दिनखौ बिराद जाखागोन उरुनी से बहुत उरुन ओंखारबाय 12टा जाबाय नाय बहुत टाइम जाबाय दाबल ऐसे उड़ाके बहुत राग जों ओंखारबाय नाय एसियात मा अबस्था एसियात नि हामा जादो धाक्काना खुलिना दोनदो दा फामनो फायदों फामना दिया कंप्रेसर हामा जादो गाबोनसो आरो मेकानिक फायफिननानै थिक खालामगोन यूट्यूब नायबाय आं बिसनानि साइडखौ सालायदो दिनै उल्टा उरुबा हराव थाव उरुनो ओंखारा इनिखाय नायबाय थादोंमोन आं मा गोदो उरुनांगोन ना उरुनोसै उरुनो ओंखारबाय उरुनो ओंखाराबा थाबायगोन मेगन मिसिमना खर' साबाबो देखते कौन जीतता सोर जितिनायगोन दिनै आंनि उरुनो ओंखारनाया जितिगोन ना उरुनो ओंखारनाया जितिगोन आरो भिडिअखौ जुदि सोरबा बियालासे नायदोबा लास्टालासे जुदि नायदोबा पक्का लाइक खाम अन्नानै लाइक खाम शेयार खाम सब्सक्राइब खाम आरो बेल बटनाव क्लिक खाम गोदानबा सब्सक्राइब खाम पुरानाबा सब्सक्राइब खाम नाङा सब्सक्राइब खामफिनबा आरो आनसब्सक्राइब जागोन तो जाय सब्सक्राइब खामनानै सब्सक्राइब खामनो दरकार गैया जाय फार्स्ट फायदो भिडिअ गोदान नायदो बिसोरो भिडिअखौ सब्सक्राइब खालाम लाइक खाम एन्ड शेयार खाम थैंक यू बाय गुड नाइट